हाय लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दङ? आं नोंथांमोननिजों आरो नुजाथिफैबाय दिनैनि टपिकजों लोगोसे नोंथांमोनजोंबो एसे इन्टारेस्ट खालामगोन। दा बेखौनो आं बुंनो सानदों आरो नोंथांमोनजों जोंनि बे गेजेराव बा नोंथांमोननि गेजेराव मोनसे बेखौनो लाना फैदों आङो। जोंनि बे संसाराव बयनिख्रुइ थावसिन जिरादा मा, थावसिन मुवाया मा, नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। बयनिख्रुइबो जोबथा थावसिन जि जायगायाव बे थावसिन बुस्थुआ जोबथाना दंहैयो बेयो मा बुस्थु नोंथांमोना आंनो कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय। आरो लोगोसे भिडिअ लाना फैगोन सोरनि बुंनाया कारेक्ट जादों आरो जाय मिथियाखै आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ मिथिहोगोन। बिदिनो आङो देवबारखौ लानानै माखासे नोंथांमोनजों एन्टारटेनमेन्ट बायदिबो लाना फैगोन आरो माखासे 10K साबस्क्राइब मोनबा आङो नोंथांमोनजों सानडे कमेन्टखौ लाना फैगोन होनना बुंदों। दा आं 10K मोनागौ माने आं सानडे कमेन्टखौ आं लाना फैया। बेनो आरो नोंथांमोनजों दा आं माखासे एन्टारटेनमेन्ट बायदि नुजाबाय थागोन सानडेखौ लानानै। दा नोंथांमोनजों आं बेखौनो रायज्लायनो सानो। दा बेनो नोंथांमोना टेस्टि बयनिख्रुइ जोबथा टेस्टि नोंथांमोनजों दा बेखौ खुला बुजायना बुंनोसै। जों नाखौ संनानै जाबाबो बेदरखौ संनानै जाबाबो बिनिख्रुइ आरो टेस्टिबाव बेदर इसेबांनाखि बेदर जिखुनु बेदरखौ लानानै थावनाय बा बिसोरखौ गारनानै आरो बयनिख्रुइ थावसिन जिरादा मा बा मुवाया मा नोंथांमोना मेसेजाव होबानो जाबाय। जायना अके जादों नोंथांमोननोबो नोंथांमोननि मुं लानानै आं नोंथांमोनखौ मिथिहोगोन। जायना राइट जादों आरो जायाखैबाबो आं नोंथांमोननो आंनि बुंनाय रावजोंनो आं नोंथांमोनखौ खिन्थाहोगोन टेस्टिया मा। दा लोगोसे जोंनि माखासे नोंथांमोनजों आं बेखौनो आरो सावरायनो सानबावो। बे कर'ना बोथोरा जोंखौ गोबां दिन दुखु होबाय आरो सोरखौबा खुसिबो खालामबाय, सोरखौबा बांसिनानो दुखु खालामहोबाय आरो मावना दांनानै जानो थाखायबो बहुद डिस्टार्ब खालामबाय। बांसिन मानसियानो एसे सोलायनायखौ मोनबाय जानांगौ बे कर'ना बोथोरखौ लानानै माबायदि समयसाखौ दिन्दां फादां खालामजोब्बाय नङा होमबा नोंथांमोन? सिन्था खालामदों बयबो बाहेरायाव थानानै माखासे कम्पानियाव मावना जाग्राफ्राबो दा माखासे गोदोनानै दं सोरबा दा मा बुंबावनो नोंथांमोननि गेजेराव समयसाथ' बेनोसै बोथोरा जेरै सोलायो सम आरो बोथोरा जेरै सोलायो मानसिनि गोसोफ्रा बिदिनो सोलायलाङो। सम आरो बोथोरा मोजां दिन्थियोबा जों मोजाङैनो गोसोखौ गोजोनो आरो सम बोथोरा आरो जेरै जोंखौ बोथोर लायै बोथोर रंजा बाजा खालामो बेफोरबायदिनो गोजोनसै। नाथाय होमब्लाबो मा खालामनो ना। दा बेनो नैबे आगष्ट'आव गामोनो फुंनिफ्राय लानानै बा हरनि 12टा बा 1टानिफ्राय लानानै माखासे रक्षा बन्धनखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। गामोननि दिना बिनानावफोरा बिदाखौ मानिनाय आरो बिदाफ्राबो बिनानावफोरनि अननायनि सायाव मोनसे जानाय मुवा होनाय बा फैसा होनाय बेफोरबायदिजों बिदा बिनानाव बरायलायो। गामोननि दिना रक्षा बन्धन। जाय बिनानावफ्रा बिदाफोरखौ मोजां मोनो आखाइयाव रक्षा बन्धन खानानै बिदानो अननाय होनो हायो आरो बिदाखौ खुसि खालामनो हायो आरो बिदाखौ रंजाहोनो हानाय आरो बिदायाबो बिनानावखौ खुसि खालामनो हानाय बेफोरबायदि दिन गामोन रक्षा बन्धन होनबा नोंथांमोना मिथिखायो। रक्षा बन्धन होननाय लोगो लोगो बेसेबां सोदोबा गिदिर नोंथांमोना मिथिगौ। रक्षा बन्धन होनोब्ला जोबोद गिदिर आरो रंजानाय आरो खुसिनि मोनसे बे गामोननि दिना रक्षा बन्धना। जायफोर बिदाफोरखौ अनो रक्षा बन्धन खादो। आंहाबो बिनानाव सानै दंमोन नाथाय बिसोरो आंनि खाथियाव गैया। आंनि भिडिअफोरखौ नायफ्लांबायदोंबा बिसोरनि गोसोआव मा सानो गावसोरनि गोसो बायदि आंखौ अनोब्ला खामायनो हागोन आं बेखौ गनायो। भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोननो आं माखासे बुंनो लाना फैनाया। जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे अल बेल आइकनखौ दाबायनानै ला। आं बिदिनो सम लाना नोंथांमोनजों मोजाङावबो नुजायो आरो सम लाना हारिनि माखासे खैफोद मानिखौ नुयोब्ला बेफोरनि गेजेराव माखासे गोसो गाबनानै बा गोसोखौ दुखु मोननानै बुङो। माखासे जोंनि बर'नि हालोदाव माखासे फ्रायनो गाज्रि अबस्था जालांनो हमदों। मोजांखौ फ्रायनो नुवाखै बांसिन इनायनोसो नुगासिनो। बेनिखायनो जों गासैबो अनलायना थायो। बेखिनियानो बाय बाय।